guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टीडी प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। स' आंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय जोंहा दाख्लै न'आवहाय माइ गायदोंमोन नालाय ओमफ्राय बे माइ गायनायाथ' जोब्बायखौनो हमना लादो ओमफ्रायो दब्लायसे फिसा दङमोन आरो ओमफ्राय आं दब्लाय मोननैयाव गिरना लादोंमोन नालाय ओमफ्राय दब्लाय मोनसेखौथ' आङो गायजोबखाबाय ओमफ्राय बे दब्लाय मोनसेया बिराद गोरामोन आरोना दै खममोन ओंखायनो बेयाव दाख्लै दै एसे सोनानै गारबोबाय ओमफ्राय बेखौनो दायो जोंहा मामिया गायनो थांदों आरो ओमफ्राय जोंना मुथुआबो एसे खामानि दङ नालाय आङो बेखिनिखौनो आरो नोंथांमोननि गेजेराव शेयार खालामनो होननानै खालामबाय आरोना सम मोननायावनो आङो भिडिअखौ बानायखाबाय सम मोनाबाथाय मोना जाखायो आरोना ओंखायनो आङो सानदों जि सम मोनो बे समावनो आङो भिडिअखौ लाबोग्रा खालामबाय थानोसै होननानै दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला अननानै बयबो जोबजासिम नायलांबाय थादो दे लोगोफोर जों दायो थांनो रेडि जाबाय ओमफ्राय बिफा फिसाजो मा खालामबाय थादो दे रुमाव ओइ ओंखारबो दाराव ओंखारबो आंना केमेरायाबो बांद्राय मोजां नंला दे लोगोफोर नोंथांमोना साननो नाङा मानो फुस्लांस्लां होननानै साननो नाङा आरोना केमेरानि थाखायनो जादों आरोना आंना फैयाव नै फिसाजोखौ दै दौदोंनो फैलाय नै फैबाय जोंना मुथुआ फिसाजोनो दै दौदोंमोन लोगोफोर दै ओरै फै साबसक्राइबारफोरखौ फंनैसो बुंदो माथो बुंबाय थानो होनलायसिगोन दे बुंनायखौनो बुंबाय थाखायो नालाय भिडिअखौ ओमफ्राय सापर्ट खालामदो शेयार खालामदो आरो नोंथांमोना सापर्ट खालामाबा सोर खालामनो नङा होमबा दे होमबा जों दुब्लियाव दान्दिसे गिदिंना फैनि नायबाय था दिनैनि सानसेनि ब्लगखौ नुगोन आरो सानसेनिखौनो होननानै बुंना लाखानांसिगोन नङा होमबा दा जोङो फुंनिफ्रायनो खालामबाय थादोंबा दे बिदिब्ला नायलांबाय थादो दे लोगोफोर नै आंहा फिसा बालायनांबाय आरो बिमा जाबाय जेला बायाबाबोथ' जायाना उनथिंथ' दाना थाखायो सनानि मेडेला नङा होमबा लोगोफोर बारा बिराद मोजां खोलो खोलो बारदों आरोना थांनोसै जों ना मामा दुब्लियाव थांनोसै हा नै लोगोफोर जोंहा दाखालि माइ गायनाया बेनो नै बै एसे मारा ओमफ्राय नै दाख्लैनि दब्लायसे थानायखौ गायबाय थादों जा खोलो खोलो बार बारदों आयु मोजां मोनलायदों न'आवथ' बिदि बारखौनो मोना जों ओरै नायबावा जोंना फिसाजोआ दुस्थ' खालामदों लेसिंआ जोंना दुस्थ' खालामदों नेगासिनो जोङो दायो मामि आरो जोंना मुथुखौ ने मामा नों दुस्थ' खालामदों हा ओइ मामा गरम ना दुब्लियाव थांनानै न' मोनफैफिनबाय जों लोगोफोर बिराद गरम मोनबाय ओंखायनो आङो ड्रेसखौ सोलायनाय जाबाय आरोना नोंथांमोना गाज्रि मोननाङा नै आनारसआ नागिरदों जों गोथांबाबो गोदै आरोना नै लोगोफोर जों दुब्लिबारिनिफ्राय फैनानै आनारस खाबाय ओंखाम फैनानै जानो लुबैनायखाय गोलैगोन गोदै लोगोफोर नै गोदै जानायसै नोंबो जागौमोन आबुंगौमोन नों आबुं रोंथ'वालै दे उनाव जा
नै दायोहाय जोङो मोनाबिलिनि साहा लोंनोसै आरो जों मुथुजों आंजों पकरि बानायबाय जाबाबो जायाबाबो बानायसाबबाय आरो ओमफ्राय गोथावानो जादोंमोन जों दा साहाखौ लोंनोसै ओमफ्राय आङो दिनैनि ब्लगखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर आरो नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनलायगोन जोंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच बयनिसिमबो बाय बाय बिदिब्ला